बै समावनो मुलि होनायावनो लाख लाख होखानांगौ जायोना नै मैयासो गेलेनो फैदोंमोनलाय बरदलै ओमफ्राय नोङो देरहानानै दं दा गाबोन फाइनाल जागोन गाबोन फाइनाल जोंजों अनेक मानसि थांना थायो आरो हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय चेनेल नोंथांनि सेराव आरोबाव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय दिनैनि बे ब्लगखौहाय थारमाने आङो शेयार खालामनो होननानै सानदों ओमफ्राय बे ब्लगखौहाय आङो मैयानो माने हाखु दाखु लानाय जादों आरोना बिदि सानाखैमोन आरोना बिदि लानाय जागोन होननानैहाय खिन्थु लानाय जाबाय ओमफ्राय दा बे भिडिअआ जाहैबाय बे ब्लगआ जाहैबाय खालि मोनसेल' जिनिसनि सायावहाय बिजनेसनि सायावहाय आरोना जे सासे मानसियाहाय खस्थ' खालामनानैब्लाबो माब्रै माने गावनि लाइफखौ दानो हायो दाथ' गावनि लाइफखौ दानायजों लोगोसे माने बेसेबां मानसिनि लाइफखौबो दागासिनो आरोना जे उन्दैसो बियो माने आंनि फंबाय जायो आरोना माने आंनि काजिन आंनि आदैनिनो फिसाला बे माने दा माबायदि खामानि मावगासिनो आरोना बिराद खस्थ'नि गेजेरजों मावबोदों बियो बेबायदि नङा बे बिजनेसखौ दि बियो सोरनिबा सापर्ट मोननानै बा सोरनिबा फाइनान्सियेल बिदि सापर्ट मोनदों बेबायदि नङा आरोना बियो गावनि खस्थ'जोंनो मावबोनाय थ' बिदिबायदि उन्दै समनिफ्रायनो माबायदि खस्थ' खालामनानैबाबो माने आन्दायनो नाङा आरोना दा बेनि थाखायनो आङो बे ब्लगखौहाय शेयार खालामनाय जाबाय दा नायलांबाय थाबानो जाबाय माबायदि नोंथांमोनाबो माने इन्ट्रेस्ट बिजनेसावहाय माबायदि इन्ट्रेस्ट खालामनो हागोन माबायदि बिजनेस आरो बे बिजनेसखौथ' नोंथांमोना थाम्बनेलाव नायना मोनथिखाबाय जानांगौ जे बेयो जाहैबाय गयनि बिजनेस दा गयनि बिजनेसखौ माबोरै खालामो बोरै खालामो बबे समनिफ्राय बबेखिनियावहाय खालामो ओमफ्रायहाय माबायदि खालामनांगौ बा माबायदि खालामो बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामलांजोबगोन आरोना थ' नायलांबाय थादो लोगोफोर नोंथांमोनाबो जाहाथे मोनथिनो हानाय बायदियै आरो सोरनोबा जुदि बेबायदि माबाफोर आन्दायनानै थादोंब्ला बेल' नङा गयनिल' नङा आलदा आलदा बिजनेसावबो नोंथांमोनाबो इन्ट्रेस्ट लानो हागोन आरोना जे बेबायदि सापर्ट मोनोबासो फाइनान्सियेल सापर्ट मोनोबासो बेबायदि खालामनो हायो बिजनेस खालामनो हायो बे नङा बे गथ'आहाय माने ओरैबायदि खस्थ'नि गेजेरजोंसो बेबायदि दाबोनो हादों गावखौहाय माने रावनिबो बेबायदि फाइनान्सियेल सापर्ट मोनाखै आरोना बे बिजनेस खालामनायावहाय बे गावनि आथिङावनो गाव बोरै खस्थ' खालामनानै बिराद खस्थ' खालामो आरोना बे उन्दै बैसोआवनो ओमफ्रायहाय उन्दै बैसोनिफ्रायनो मावबोनाय आरोना बियो ओमफ्रायहाय दाथ' नै बेसेबांबा गोबाव जाबाय ओमफ्राय दा बेखायनो जाहाथे नोंथांमोनाबो बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनो आरो सोलोंनो हायो आरोना दा बेनि थाखायनो आं बे ब्लगखौ हगारनाय जाबाय आरोना गयनि बिजनेस नै नै मा गामिनि बियो मा गामिनिफ्राय लाबोनाय बाजारनिबो दङ एकदम सामलाय खाथिनि दं हाबासोनो लाबोदो मोनबा दा आङो नोंथांमोननो बेनि मालिकखौ दिन्थिनोसै आरोना बेजोंहाय एसे रायलायनोसै गयखौ बुंनांगोन ना गय बिजनेसनि एसे बिजनेसमेनखौ आङो देखायनो नागिरदोंबा नै बिजनेसा मा बानायद' नै आयु हिर'सो थाखाबाय बिजनेसमेनानै ओमफ्राय सानै लिडारा नै गय बिजनेसा दिनै गय बिजनेस देखायनोसै आङो ओमफ्राय दे नै बिजनेसमेना बेनाव एसे इन्टारभिउ लानोसै आङो दे अबेनिफ्राय लाबोयो माला लायो बेखौ खिथादो नोङो बेखौ लाबोनाया जादों मेरला जायगानिफ्राय लानाय दिनैनियाथ' कुसुगाव बाजारनि बियो ओमफ्राय सानबेसे जाखो जेनेबा जानायाथ' मास मोनसेयानो जानोसै नै मास मोनसे सानफ्रामबो दैलि ना ओमफ्राय बेखौ अबाय हैयो बेखौ जों बावरागुरियाव लाङो बावरागुरि सानफ्रामबो औ दिनै खानायखौ दिनैनो लांखागोन ओमफ्राय फुङाव खयथायाव ओंखारो बेखौ खिथादो फुङाव ओंखारनाया 8टानिफ्राय ओंखारनाय जायो 8टानिफ्राय नों मोजां नुवासै हनै बे लाइटआ मोजां माबायासै बिदिनो थादो नोङो 8टायाव ओंखारसै दा 8टायाव ओंखारो ओमफ्रायहाय बेखौ जेन'बा माला खाखाङो खयथायाव खाखाङो नै दिनै अभार डिउटि जासिगोनलाय बिदिनो 7टासिम जासिगोन 7टासिम ओमफ्राय हैनायावथ' जोङो एखौ 12टा जाबोयो 12टा 12टा 11टा मोनाबोखायो आरो हर थौलायलायखायो ओमफ्राय दे दानाहाय डिउटि जासिगोन आरो 12टा 11टायानो जाखागोन दिनैबो ओमफ्राय बे बिजनेसखौ बोरै खालामजेनखो मारै खालामनांगौ बेखौ खिथादो दे खय बोसोर जाखो नों बे बिजनेस खालामनाया 8 बोसोर जाबाय 8 बोसोर नुबाय नै खय बोसोरनि मानसि बे 8 बोसोर जाबायनो ओमफ्राय बिजनेस मावनाया नुबाय बिजनेसमेना डेन्जार एकदमबारे खम फैसानिफ्रायनो मावबोदों आरो बेसेबांनिफ्राय लाजेनखो जेनेबा 50,000ल'मोन
बे समाव फैसाया औ दा लाखजोंसो खोथा जाहैबाय लाखजोंसो खोथा जाहैबाय ओमफ्राय 8 बोसोर मावजेननाय ना नोङो सिगां 8 बोसोर जाबाय मावनायाहाय ओमफ्राय गासिबो 8 बोसोर जाबाय आरो औ ओमफ्राय नोङो सिगाङावथ' हारसिङैनो बानायजेनदोंमोन ना हारसिङै लोगोखा बे आदैजों आंजोंनो औ नैबे सासे आदैया बोरै बे आदैया मालिक औ बै दखाननिनो दे ओमफ्राय सोंबावनांगौ दं नोंनाव मेरला औ मारै बेखौ लायो मारै खालामो बे बिजनेसखौ बेखौ जों सिगाङावनो बायग्रोनाय जायो मा होनोब्ला गय मुलि होयो आरो मानसिफ्रा बिदिनो दरखार जायोब्ला जोंखौ फन हरनानै लेंहरो ओमफ्राय बावनो लायनाय जायो जों माबानानै थांनाय जायो जेनेबा मा समाव लायो बेखौहाय बेखौ जों दैज्लां समाव बांसिन मानसिफ्रा दरखार जायोना माइ गायनाय मानायाव बे समाव होयो आरो जेरै माइ मुलि लायो बेबायदि गय मुलि नोंसिना होयो आरो ओमफ्रायहाय जेनेबा मा दराव लायो मारै लायो बेखौ जोङो नायनानै एखमबा बिबारावनो नायनानै लायो अबेबा एखमबा समाव बस्था हिसाब लायो बिबाराव नायनानैनो बिबाराव बिफांखौ ओमफ्राय बेनि दामखौ बोरै लायो जेनेबा बेखौ जों बिफांखौ हिसाब बानायनानै लायो बिफांखौ हिसाब बानायनानै लायो बेयावथ' सासे मालिकनिल' नंला जाहैबाय मेरला मालिकनि मेरला जायगानि मालिकनि जाहैबाय ना ओमफ्रायहाय दामफोरा जेनेबा बोरै लायो बेखौहाय माने गयनि दामखौ बोरै मिन्थियो जेब्लायबोथ' जेनेबा एखे थाबाय थायाना दामा बिदिनो खमाव लायो आरो बस्था हिसाब बानायनानै जों खय बस्था जागोन बायदि हिसाब बानायनानै लायो बिदिनो 1200 1500 बिदि खरिया गोलैनाय लाखायो जों माने बस्था हिसाबैसो केजि हिसाब बिदि नङा ना केजिखौबो हिसाब बानायनानै लायो आरो जों बांसिन बस्थायाव हिसाब बानायनानै लाबाय आरो बेबायदि बस्था हिसाब फाननाय जायो नालाय बाजारफ्राव ओमफ्राय जेनेबा बिबारावनो लाखायोना बिबारावनो दरखाराव लेंहरोना बयबो दरखाराव जोंखौ नांगौ जानानै फैसै जों बेहायनो हैसै ओमफ्राय दरखारावबासो होखायो नालाय बयबो दरखार गैयाबालाय मानो होनो जेन'बा बस्थायावहाय हिसाबावहाय बेसेबां दामनि लायो होनदों 1500 1300 बिदि गोलैनाय 1200 1300 ना ओमफ्य बिदि ओंखारहैमारखायो आरो ना ओंखारहैयो खस्थ' मस्थ' 100 200 लाब जायो आरो 100 200 बे जे 100 200 300नि लाबनि खोथा होनना बुंदोंना थ' बेबायदि जाथावना नङा आरोना बे थारमाने मानसिफोरबो दं नालाय गावनि नै मावग्रा आरिफोरबो दं नालाय दा बेनि थाखायहाय बियो बुंजोबनो हायाखै आरोना माखासे माने गावनि माबाफोरखौहाय दा बिसोरनो साननानै नाय आरोना बेयो 10 जन गाहाम 10 जन माबा लायो होननानै बुंदों माने मावग्राफोर लायो बे 10 जनखौ सासेयावनो 400 सानसेयावनो होमबा 400 सासेयावनोबा बेसेबां गोलैहैयो आरो बेजों लोगोसे बियो बेसेबां लाब थायो जायनि थाखाय बियो बोसोरे लाखनि बिजनेस खालामनो हायो आरोना थ' बेबायदि नङा 100 200निल' खामायनाय नङा आरोना बेना आङो उनावहाय जुदि सम मोनोब्ला बेखौ मोजाङैनो माने हारसिङै लानानैहाय बे खोथाखौ सोंफिनगोन आरोना दे माबाखौ आसलिखौ खिन्थाना होदो नोङो दा बिसिनि सिगाङावसो नोङो 100 200 होनखाबाय दा बेनो आरो हाइसा बेनो आरो 200 सिमाव थायो 300 बस्थासेयावहाय बेनिबो बारा जागोनदां मालाबा ना खिथा जाजोबला नामा आरो मा बुंबावनो आङो बेनो जाबाय फायखारिनि खोथा बांद्रायबो खिथा जाजोबबाबो बिजनेसाव एसे लाखोमानांगौ जायो होनदों ना बुंजाजोबा मिन्थिनानै लादो एसे होनदो ओमफ्रायथ' मा सोंबावनांगौ दंमोन आरो माबाफोर खिथाबावनांगौ दं नामा नोङो एसे गोसोखांदो दे बेखौथ' आरो मा बुंबावनो इन्टारभिउ लाग्रायासो बुङो होनबाय नङा होमबा जेनेबा दैज्लाङाव लायो नङा होमबा माइ मुलि बायदि गय मुलि लायो ना ओमफ्रायहाय बस्था हिसाबै 1200 1500सिम मेक्सिमाम 1500सिम नै दा खाजानाय टाइमाव 18 2000 बिदि गोलैहैयो बिदिबो गोलैहैयो बिदि गोलैनायाव लायो आरो दाख्लैथ' जों 1900 गाहाम गोलैनाय लानांदों उफाय गैयामोन नै दा 2000ल' थांखादों 2000ल' थांनायाव जों 100ल' लाब थाखायो 100आव जों हाजिरा थांखायो उफाय गैया जों दा आखाइ जानानै ओमफ्राय जेनेबा मोनसे जायगानिल'थ' नंखाया जाहैबाय बिसोरो जेनेबा दिनै लाबोनाया आरोना ना सानसेयाव मोनसे जायगानिल' लाबोनो हायो बियो मोनब्रै जायगानिल' मोनब्रै जायगानि बावनो ओरै बे कुसुगाव थाना ओमफ्राय दैमुगुरि मोनसे दं बे कुसुगाव दैमुगुरि ओमफ्राय बाजार गेजेराव मोनसे बाजारनि बे सासे बिहारिनिखौ लादों जों ओमफ्राय मोनसेया खुज्रागुरि मोनब्रै बागाननि
बिदि सानसेयावनो बिदिनो लायो आरो ना खाथि खालानि जाहैबाय फिसा फिसा बागान बागान गिदिरबाथ' मोनसे सानसे दाथ' नोंसोरो हर थलायलायसिगोन बेखौ फुनाङैया नै औ फुयै फुयै लेबार बेनो ए आदैया नै गासिबो मावनायाव मुखुबथार नैबे आदैया बेबो आदै औ बेयावहाय सेंग्रा होननाय गैया मावदो सेंग्रा होननाय गैया आरो नैबेबो लेबाराव गोलैबाय आरो ए औ बे आदैयाबो गासिबो गामिनि जोब बायरा गामिनि गैखायादां लेबार दङ आदा दङ हनै सासे होननाय औ औ नै साबेसे लायो लेबारफोरखौ जों 10 जनसिम लायो 10 जनसिम ए गामिनि जोब औ जोंजों अनेक मानसि थांना थायो आरो औ बेफोरनो आरो औ थांनानै थाहोनोबो हाबाय जोंबो थांनानै थाबाय होनोना बेनो बिजनेसाहाय नुबाय बेबायदिबो बिजनेस खालामनो हायो आरो ना बेयाव उन्दै बैसोनिफ्रायनो मावबोनाय 50,000निफ्राय मावदों होनदों नामा 50,000 लाखनिसो मानसि जायो औ लाखनि मानसि जायो बाय लाख होनानैसो खालामनांगौ जायो ना सिगाङावनो होमबालाय नोंसोरो बै समावनो मुलि होनायावनो लाख होखानांगौ जायोना औ लाग्रोखानांगौ जायो औ फैसा गारनानै दोनोबा बेनो जाहैबाय बिजनेस बेबायदि बिजनेसमेन बेनो बिजनेसमेननि खुगानिफ्रायनो दिनै खोनाहोबाय आं माबायदि बिजनेस खालामनो हायो ना गयखौहाय थेंक इउ होनदो औ ओमफ्राय बे सासे बिजनेसमेनजों फुटबलारबो बेखौ खिथानोसै औ नंगौ औ ओमफ्राय नोङो देरहानानै दं दा गाबोन फाइनाल जागोन औ ओमफ्राय दा सोरनि माबायाव गेलेयो नोङो क्लाब दं नामा नोंना मोनसे बङाइगाव मोनसे क्लाब दङ माबा मा होनो बसनगाव माबाजों क्लाबजों गेलेनानै दं बेजोंहाय दा गाबोन बेजों गेलेबाय थायो नोङो बेजों गेलेबाय थायो बिसोरजोंनो गेलेबाय थायो माने एबारनि बे बड'लेण्डखौ आं बिसोरजों गेलेदों आरो एबारहाय अबाय जादों बे खेलाया बियो बङाइगाव जादों बसनगाव ए दा गाबोन फाइनाल जागोन गाबोनहाय खालामथ'नो हाला ए खेलानि थाखाय औ होमबा बे खामानियाथ' जाबाय थानांगौ जायो उफाय गैया औ खेला गेलेनायबाबो नोंल' थानो हाला जाहैबाय औ ओमफ्रायथ' औ जेन'बा गेलेनायाथ' बेसेबां बोसोर जाखो होनदों नों गेलेनायाथ' जाबायानो 13-14 थांबाय 13-14 ना खय बोसोरनिफ्राय गेलेया नों बिसिबां बिजनेसमेन मानसिखौ नै बिमाया नै बिजनेसमेननि बिमाया औ ने खय बोसोरावनो 14 बोसोर जाबाय नामा गेलेनाया ओमफ्राय आथिंबो बायदोंमोन ना आथिं बायदों माने माबा लोरिनानै दं बे लोरियोना औ नङा खेबसे जानाया बियो दाफोनासोमोन ना बे गेलेनायावनो खस्थ' मोनबाय आरो औ जायखिजाया औ गेलेनायावबो दे बिदिजोंनो जिउ जाहैबाय दे औ खस्थ' मस्थ' औ जिउ खुंनांगौ दे होमबा गोजोननाय थाबाय दे दा लांनायावबो गासिबो थांजोबो ना साफा सानैल' औ ए नैबे आदाया बेसे गोबाव जाखोथाय मावनाया आदैया नैबे आदैया 8 बोसोर समान समानानोखा आगोलनिफ्रायनो नै दलथा नोङो दा बेनो आरोना दिनै बिजनेसनि खोथायाहाय गय बिजनेसखौ मारै खालामनो हायो ओमफ्राय बेथ' जाहैबाय आंनि काजिन जाहैबाय नालाय फंबायसो न' सेरावनोखा जोंनि आदैनि फिसाला आरो बियो ओमफ्रायहाय बियो सासे माबाजों लोगोसे बे बिजनेसाथ' बे टाइमावल' सोलियो नालाय ओमफ्रायहाय ओरैनो गावनि खामानिया फुटबल गेलेनाय आरो बेनाहाय ओमफ्राय बिदि बिजनेसबो खालामो ओमफ्राय बे होनखाबायना बेसेबां बोसोरनिफ्राय खालामदों ओमफ्राय माबायदि खालामो जेन'बा मा समावहाय बिसोरो बे जेनेबा गयखौहाय लायो समावनो दैज्लां समावनो लाखायो होननानै बुंदों आरोना जेरै माइ मुलि लायोना बेबायदिनो गय मुलि लायो होननानै बुंदों आरोना जुदि बेनि सायाव माबाफोर कुइसन्स दङबा सोंहरबानो जाबाय आं बेनाव सोंफिनगोन आरोना मारै खालाममारो बेफोरखौहाय बेनि सायावहाय आरोबाव बेखौ बेबायदि इन्टारभिउ लाबावगोन आङो मालाबा जुदि सम मोनोबा आरोना नोंथांमोननि जुदि कुइसन्स दङबा माबाफोर बिजनेसनि सायावहाय गय बिजनेस खालामनानैबो माबायदि लाइफखौहाय दानो हायो नङा होमबा दाथ' बिसोरो लाख होनानैसो लायो आरोना सिगाङावथ' बियो 50,000नि माबायावनो मावदोंमोन होननानै बुंदों 50,000 थानायावनो बेजोंनो बिसोरो लाजेनदोंमोन होननानै बुंदों आरोना ओमफ्राय दाथ' बिसोरो एकदम
माने मेरला जायगा लायो आरोना दा मास मोनसेसो जानोसै नङाबा दैलि बिसिनावहाय माने दैलि बिसोरो ओंखारनांगौ जायो आरोना फुंनि 8टानिफ्रायनो ओंखारो एखमबाथ' हैनानै दिनैनि गयखौ बिसोरो दिनैनो हैखाथारो आरोना बेखौहाय गाबोन नेनानै थाया मालाबा नांगौबा 12टा 1टा जाबोगोन बिसोरो थेवबो खस्थ' खालामो आरोना नेनानै थाया दा बेबायदिनो लाइफआवहाय खस्थ' खालामनांगौ जायो बयबो बेहाबो बिदिनो नाजानाय दं जाहैबाय उन्दै बैसो बिसोरो मेरला उन्दै थेवबो नाजानाय दं ओमफ्रायहाय बेखिनियानो लोगोफोर होमबा बेखिनियाव दोनथ'नोसै आङो दिनैनि ब्लगखौहाय थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन आरोना बाय बाय थेंक इउ फर वाचिं